Hi guys, kulmaintam kubyam surup channel of fin खेबसेबाव गोसो गोथारै बरनाय थाबाय। हाग्रामा महिलारि एबा आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनि मोनसे सोंथि। थारैनो बिथाङा जातिखौ मोजां मोनमारोना? जुदि जातिखौ मोजां मोनमारोमोनब्ला बिथाङा 2 बोसोरनि गेजेराव प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय बड'फानि मुङाव बोसोरफ्रोमबो आसामावनो 31 मार्च स्टुडेन्ट डे हिसाबै फालिनाय जासिगोन। बे खामानिखौ मानो मावनो हायासै? हाग्रामा महिलारि सारनिसिम आं मोनसे सोंथिबाव। हाग्रामा ब्रिज जे मोनसे दालां गोलाव बानायदों, थेंक इउ सो माच बानायनायनि थाखाय। आरो बे दालांनि मुंखौ बिथांमोनहा बड'फानि दालां हिसाबै खालामनो हागोन ना? बिथांमोनहा बड'फानि दालां हिसाबै मुंखौ होनो हागोन ना? हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि सार, नोंथाङा सेल्फिश नामा? हाग्रामा महिलारि सारनिसिम आं मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि सारा जातिखौ, हारिखौ, हारिनि जे स्टेटास बेखौ बारायनायाव मानो मदद होआ? मानो मदद होनो बायो? हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। थारैनो नोंथाङा दासिमबो फोथायनाय दंमारो ना 110 जौखोन्दो बड'लेण्ड स्टेट जाया? हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। बड'लेण्ड जि नोंथांमोनहा बिटिसि एकर्ड खालामबाय, बै खालामनायनि गेजेरखौ नोंथांमोननि खायसे सुबुंफ्रा बुङो जे नोंथाङाल' लाबोदों बेखौ। जोंनि बर' हारिनि जे जोंनि न'खरनिफ्रायबो रुंसारि जादों, मुंख्लं जादों, बर' हारिनि जेसेबांखिनि मुभमेन्ट हाजार सुबुं थैदों, बिथांमोननि मुंख्लंनि दारै नङा, नोंथांनि दारैल' मोनदों। बे नंमारगौ नामा? सैथो नामा? हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। बिथाङा हाग्राबारियाव थानानै बर' हारिनि रैखाथिनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट, बड'लेण्ड स्टेटनि थाखाय मुभमेन्ट खालामबोबाय। बिथाङा बै समावहाय मानि थाखाय बड'लेण्ड स्टेट दाबिदोंमोन? आरो बिनि गेजेराव बिथाङा मानो 110 जौखोन्दो बड'लेण्ड जाया होनदों? मानि थाखाय? ना बिथाङा गभर्नमेन्टआव थाबाय थानो लुबैनानै, गोजौनि सरकारजों गादबजानो गिनानै बिथाङा 110 जौखोन्दो बड'लेण्ड स्टेट जाया होनना बुंनाय बाथ्राया बे नामा? हाग्रामा महिलारि सारनिसिम आं मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि सारा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ लानानै बिथाङा मानो एसेबां गियो? बिटिआर एकर्ड जे खालामदों, बिनि गेजेराव गामि सोसनजानो मानो एसेबां बायो आरो मानो गियो? हाग्रामा महिलारि सारा गियो नामा? जुदि सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ एरिया हाबसनो, अब्ला हाबखांनायनि उनावहाय बिथांनि पलिटिकेल केरियारा जोबस्रांगोन, बेखौ लानानै बिथाङा गियो नामा? हाग्रामा महिलारि सारनिसिम आं मोनसे सोंथि। सोंथिया बेनो, हाग्रामा महिलारि सारा बर' हारिनि जे प्रटेक्शन, बर' हारिनि जे स्टेटास, बेखौ बिथाङा जेब्ला मुभमेन्ट खालामदोंमोन, मा साननानै मुभमेन्ट खालामदोंमोन? बिथाङा सरकार दैदेननो थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन। बिनिखायनो बिथाङा दिनै बर' हारिनि स्टेटासखौ जेसेबांखिनि दङ बेखिनियावनो दोननानै गोजौ लेभेल लांबावनो बेखौ नाजायालासिनो थादों। बिथाङा मा साननानै एकर्डखौ खालामदोंमोन? दिनै बिथांनि एकर्डनि दारैनो, बिटिसिनि एकर्डनि दारैनो बिटिआर एकर्ड खालामनो गोनां जाबाय। नङाबा डाइरेक्ट जों दासिमहालागै जों जुदि खालामबाय थायोमोनब्ला किजान जों तेलेंगाना बायदि बड'लेण्ड स्टेट मोनगौमोनदां। हाग्रामा महिलारि सारा मानो जेब्ला सरकार दादोंमोन बै समाव मानो बड'लेण्ड स्टेट दाबिनायाव मदद होआखैमोन? बिथाङा मानो IAS IPS जोंनियाव गैया, जोङो जुदि दाबायदियाव बड'लेण्ड स्टेट मोनोब्ला सोर सामलायगोन होननानै मानो बे बाथ्राखौ बुंदोंमोन? बै समावहाय मानो बाथ्राखौ बुंदोंमोन? बै समाव गुबुन जातिया फैनानैबाबो सरकारखौ सालायगौमोन। नाथाय बै समाव जुदि नों स्टेट खालामनायमोनब्ला, बे स्टेट दाबिनायाव मदद खालामनायमोनब्ला, दिनै बर' हारिनि गेजेराव जुदि थारैनो स्टेट जामायमोनब्ला, जों बे समावनो जोङो माखासे गोबां सुबुंफोरखौ, जेरै आसामाव APSC होदों, जोंबो बै समावहाय मा होनदों? BPSC होनो हागौमोनदां, ना होमबा? बड'लेण्ड पाब्लिक सार्भिस कमिसन ना मा होनो? अब्ला बै समावहाय
लासै लासैनो जोङो सोलोंथाइ होनानै जोङो बर' जातिनिफ्राय जोङो आइएस आइपिएस खालामहोबोनो हाबावगौमोन। अब्ला बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि सारा मानो साननो रोङासै? हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। सारा 17 years सरकार खुंथाय खुंनानै बिटिसि सेक्रेटारियेट गेटखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारा मानो फैनानै खालामफैनो गोनां जाखो आरो मा जाहोनमोन नोंथाङा 17 yearsनि गेजेराव बिटिसि सेक्रेटारियेट गेटखौनो फोजोबनो हायासै? नोंथांनि दैदेनगिरि आरो नोंथांनि सापर्टार्सफ्रा खोब बुङो ओरैबायदि लाबोदों। मानि थाखाय दानि इउपिपिएल सरकारनि दैदेननाय एबा प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाया नोंथांनि माखासे आद्रा खामानिखौ मावनो गोनां जाखो? हाग्रामा महिलारि सानसे मोनसे सोंथि। बिथांनि सरकार दैदेननाया मानो क्रर थाखा लायबिलिटिस जानो गोनां जाखो? हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राखौ मानो बुंनानै होआ जे बिथाङा जे लायबिलिटिस गालांदों, औ नंगौ बेखौ प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाया होनो गोनां जादों। बेवहायनो माखासे फैसाया मा होनदों बाहायजानो गोनां जादों बिथांनि सरकार दैदेननायाव जि मोनफैदों। बे बाथ्राखौ मानो बुंनानै होआ? हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। बिथाङा जेब्ला हाग्राबारियावहाय थांदोंमोन बड'लेण्ड स्टेटनि थाखाय, अब्ला बिथांनि एकाउन्टआव बेसेबां रां दंमोन? बिथांनि सम्पथिया बेसेबांमोन? दिनै बिथांनि सम्पथिया बेसेबां? हाग्रामा महिलारि सारनिसिमल' नङा, चन्दन ब्रह्म सारनिसिमबो सोंथि। बिथाङा जेब्ला हाथियार दैखांदोंमोन, बिथाङा जेब्ला बिएलटिनि मेम्बार जादोंमोन, बै समावहाय बिथांनि एकाउन्टआव बेसेबांमोन? बिथांनि न'खरनि जे फेमिलि मेम्बार्सनि सम्पथि बेयाव बेसेबांमोन आरो दायो बिथांनि सम्पथिया बेसेबां? येस, आं सासे पाब्लिक जानानै बे सोंथिखौ आं सोंदों। नोंथाङा फोरमायनो हागोन ना सिगाङाव बेसेबांमोन दायो बेसेबां आरो लोगोसे मा हिसाबै बेसेबां जाखो? एसेबां हरखाबै हाग्रामा महिलारि सारि बे बाथ्राखौ बुंनानै लानो हागोन नामा जे बिथांनि 17 yearsनि सरकार खुंथाय समाव गावलायनाय, बुथारलायनाय, दाङाबाजि जेबो जायाखैमोन होननानै? बे बाथ्राखौ बुंना लानो हागोन ना? हाग्रामा महिलारिनिसिम मोनसे सोंथि। बिथाङा बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनावहाय 17 बोसोर बा 17 बोसोर बिथांनि बिटिसि एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सम मोनदों। दानि जे बिटिआर एकर्ड जे खालामनाय प्रमद बर' सारनो 2 बोसोरनि गेजेराव कम्पारिजन खालामदों। बे गेरेन्टि नंगौना नङा? हाग्रामा महिलारि सानसिम बे मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि सारसिम आं मोनसे सोंथि। नोंथांजों आं इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन, नाथाय नोंथाङा आंनि सोंथि सोंनायखौ गिखोना माखो? नोंथाङा मानो लायासै? साननै सानथामनि उनावहाय नोंथाङा गुबुन सेटेलाइट चेनेलजों नोंथाङा मोगा मोगि खालामबाय। बुं नोंथाङा बे समावहाय आंजों मानो सोंथि लायाखैमोन? सोंथि खालामनाय समाव नोंथाङा मानो बा मोनसे इन्टारभिउ लानो नागिरनायाव नोंथाङा मानो मोनसे बे आंखौ मा होनो बे समावहाय आं सम गैया होनना मानो बुंनायमोन? आरो साननै सानथामनि गेजेरावहाय नोंथाङा गुबुन सेटेलाइट चेनेलजों लादोंमोन, नाथाय आं जेब्ला लानो नागिरदोंमोन अब्ला नोंथाङा मानो सम गैया होनदोंमोन आरो आं सोंदोंमोन माब्ला सम होगोन होननानै, अब्ला नोंथाङा बै समावहाय जेबो रिप्लाइ होआलासिनो मानो खारनाय? हाग्रामा महिलारि सारसिम बे बाथ्राखौ आं बुंजानो लुबैदों जे नोंथांजों आं इन्टारभिउ लानो नागिरदोंना नागिराखै बेखौ नोंथाङा रायजो राजानि सिगाङाव फोरमान होनो हागोन ना हाया? हाग्रामा महिलारि सारसिम मोनसे सोंथि। थारैनो हाग्रामा महिलारि सारा आंजों खेबसे मोगा मोगि खालामनो हागोन ना? हाग्रामा महिलारिनि सारसिम मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि सारा दावराव दावसि खालामालासिनो पइन्ट टु पइन्ट खोथा रायज्लायनानै सरकारखौ सोलिलांनो हागोन ना? हाग्रामा महिलारि सारसिम मोनसे सोंथि। खेबसे जुदि बिथाङा डिबेट खालामनो राजि दङब्ला अब्ला खेबसे ओंखारनो हागोन ना? थेंक इउ सो माच, थेंक इउ। जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ भाइरेल खालामनो हागोन।
गोसो बायदि बयनिसिमबो दैथायहरनो हागोन आं सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै बा आङो सासे भिडिअ आपल'ड खालामग्रा हिसाबै आं रायजो राजाफोरखौ आरज गाबो नोंथांमोना सैथोखौ सिनायदो आरो शेयार खालामदो थेंक इउ सो माच